जोङो इसोरखौ हामबाय होनायजों लोगोसे गाव गावनि थांखिफोरखौ गथायगोन। थांखिखौ गथायनायनि सिगांनो आं आंनि बिसयै आं माबोरै रिट्रिटआव बाहागो लानानै गावनि जिउनि थांखिखौ गथायदोंमोन, आं सुंद'यै बुंनो सानदों। जेब्ला ब्रादार दैमालुआ गिबि बार जोंनि गगामुगाव फैदोंमोन, गिबि गिबि रिट्रिट प्रिचार जानानै आं बिनियाव बाहागो लादोंमोन। आरो जेब्ला ब्रादार दैमालुआ सोंदोंमोन, जाय जायफोरा फादार जानो थांखि दङ, आखाइ दिखां। साथाम साब्रैसो दिखांदोंमोन। अब्ला ब्रादार दैमालुआ बुंदों, इसोरा नोंखौ सायख'दोंब्ला नों थारैनो फादार जानो हागोन। ओइदिनखालि आं आंनि थांखिखौ लिरनानै गथायबाय, जेरै नोंसोरो लिरनानै दिनै बिन्दोआव, गोथार बिन्दोआव गथायबाय, थिग बेबायदिनो आंबो आंनि जिउनि थांखिखौ बै रिट्रिट खालि गथायदों दान होनानै। आरो आङो इसोरनियाव आरो आंनि थांखिखौ गथायनानै बिदों, जाहाथे आङो सासे ब्रादार दैमालु बायदि रिट्रिट खुंग्रा फादार जानो हानाय बायदि। आरो आंनि थांखिखौ इसोरा गनायनायलाय, आंखौ इसोरा बोर होनायलाय आरो आंनि नाजानायनि गेजेरजों, इसोरनि बोरजों आरो गोबां सुबुंफोर बिनायनि गेजेरजों फादार जानो हानानै आङो अरुणाचलाव गोबां खामानि मावदों। गोब्राब अरुणाचलाव खामानि मावनो, थेवबो इसोरनि हेफाजाबाव मोजां खामानि मावनो हादों। आरो आं जेब्ला अरुणाचलाव दङमोन, ब्रादार दैमालुखौ आं लेंहरदों आरो गोबां मानसिफोरा गोसो सोलायनायखौ जोङो नुना मोन्दों। अरुणाचलाव गोबां सुबुंफ्रा सोखाजादों आरो जायफोरा गिर्जायाव फैयामोन, बिसोरो फैनानै बाहागो लाफैदों। आरो रिट्रिटनि उनाव जायफोरा हाबा सादि साक्रामेन्ट लायाखैमोन, बिसोरबो बिराद बुरजा 9थानिफ्राय 3थासिम सादि आसिस होदों फादारा। 33 जरा, साननानै ला, गिर्जाया फुल। ओइदिनखालि रिट्रिटनि उनाव गोसो सोलायनानै जायफोरा सादि आसिस लायाखैमोन, बिसोरो 33 जरा हाबा लादों बा सादि आसिस लादों। नायदो, रिट्रिटनि गेजेरजों बेसेबां आसिस, बेसेबां बोर, बेसेबां गोसो सोलायनायखौ जोङो नुनो मोनदों। बेल' नङा, फोथायनायाव जोबोद दावगादों। बेनिखायनो आइ आफामोन, नोंसोर जेब्ला गाव गावनि थांखिखौ लिरनानै दिनै गथायबाय, बिसास खालाम, इसोरा नोंनि थांखिखौ बोर होगोन आरो नोंनि थांखिखौ जाफुंहोगोन होननानै। बेबायदि फोथायनायजों जोङो गाव गावनि थांखिखौ गथायोब्ला थारैनो इसोरा जोंनि थांखिखौ बोर होगोन। मानो होनोब्ला हिब्रुआरिनि लाइजामाव जोङो फरायनो मोनो, बिजाबाव जों फरायनो मोनो, जायफोरा आंनियाव फैयो, बिसोरो फोथायनायजों फैयाबोला माब्लाबाबो इसोरखौ गोजोन होनो हानाय नङा। फोथायनायजों जों इसोरनि खाथियाव थाङोब्ला जोङो इसोरखौ माब्लाबाबो गोजोन होनो हाया। बेनिखायनो जों फोथायनायजों गाव गावनि थांखिफोरखौ गथायनि, न'खरनि थांखि, गथ' गथायफोरनि थांखि, बेमारनिफ्राय सोखाजानायनि थांखि, प्रब्लेमनिफ्राय, जेंनाफोरनिफ्राय बारग'नायनि थांखि आरो जायफोरा बे संसारनिफ्राय थैनानै थांबाय, जोंनि आइ आफामोन, आदा आब'मोन, न'खरनि सुबुंफोर, गासैफोरनि जिउखौबो जोङो गथायगोन। दायो नोंसोरनि थांखिफोरखौ आङो फरायनानै इसोरनि सिगाङाव गथायनोसै। जित दैमारिनि थाखाय जोङो बे गोथार बोलि बावनाय समायाव आर'ज गाबनि, जायहा फरिखानि एसएसएलसि फरिखानि थाखाय इन्टेनसन। नोंसोरबो गाव गावनि थांखिफोरखौ फोथायनायजों गथायदो, जाहाथे इसोरनि बोराव नोंसोरनि थांखिफोरा जाफुंनाय बायदि। आरो जायफोरा थैनानै थांबाय, बिसोरनि जिउफोरनि थाखायबो जोङो आर'ज गाबगोन। आं बिसेस करै आंनि आब' सिस्टार रन्जिता, जायहा हलि क्रस सिस्टारमोन, बेयो बोसोरनैनि सिगां जिउ गोमानानै थांबाय। बेनि थाखायबो अन्नानै आर'ज खालाम बे गोथार बोलि बावनाय समाव। आरो आंनि आफा मार्च बे बोसोरनि मार्च मायथाइयाव प्रेसार स्ट्रक जानानै गोमालांबाय। बेनि थाखायबो अन्नानै बिनानै हो। लोगोसेयावनो। जों जेसेबां जोंनि फरियालफोरनिफ्राय गोमानानै थांबाय, गासैबोनि जिउफोरखौ इसोरनि आखायाव गथायगोन बे गोथार बोलि बावनायनि गेजेरजों। फैदो आइ आफा, बिदा फंबाय बिनानावमोन, जों गोगोमै फोथायनायनि गेजेरजों गोसो गोरबोनिफ्राय बे गोथार बोलि बावनाय समाव बाहागो लादोनि। बिफा आरो फिसा आरो गोथार जिउनि मुङै। आमेन। जोंनि फोरबु जिसु ख्रिस्टनि बोर आरो इसोरनि अन्नाय आरो गोथार जिउनि खौसेथिया नोंसोर बयजोंबो लोगोसे थाथों। आरो नोंजोंबो लोगोसे। नायदो आइ आफामोन, बेयावहाय जोंना खुरै दङ। बे खुरैयाव दै लुनायनि सिगां जेब्ला सिस्टार एबा सोरबा आरेन्ज खालामो, बेयाव नुयो जे बे खुरैया मैला दं। अब्ला जों मा खालामो? मैला थासेयावबो दैखौ लुगोन नामा? लुवा। मा खालामो जोङो? सिगाङाव मैला दङब्लालाय सुनानै लाग्रोयो, ओमफ्रायसो दैखौ लुयो। मैला थासेयावबो जोङो दैखौ लुयोब्ला मा जागोन? दैयाबो मैला जागोन। जागोन ना जाया? जागोन। थिग बेबायदिनो जों बे मैखुनाव जोंनि जिउआव जिसुखौ नाजावनायनि सिगां जों पाप सिमान लाग्रोयो, जों गावनि जिउखौ सुस्रांनानै लाग्रोयो। बेनिखायनो काथलिक गिर्जायाव जोङो थाङोब्ला नुनो मोनो, मिसानि सिगां फादारा पाप सिमान जायगायाव जिरायनानै पाप सिमान होयो। गोबां सुबुंफ्रा मिसा बलिदाननि सिगां थांनानै बाहागो लाहैयो, पाप सिमान लाहैयो आरो गोसो गोथारै जिसुखौ नाजावो। बेसो मोजां प्रिपारेसन, मोजां थियारि, मिसा बलिदानाव बाहागो लानायनि मोनसे मोजां जि प्रिपारेसन, मोजां प्रिपारेसन। बेनिखायनो काथलिक गिर्जायाव जों नुना मोनो मिसा बलिदाननि सिगां पाप सिमान होनाय। दिनैहाय नोंसोर बयबो गाव गावनि पापफोरखौ सिमान लाजोब्बाय, गोदान जिउ मोनबाय। जिसु ख्रिस्ट'आ जोबोद खुसियै जोंनि बे मैखुनाव फैसिगोन। मानो होनोब्ला जोंनि जिउआ साफा गोथार जाजोब्बाय पाप सिमान लानायनि गेजेरजों। जोंखौ जेब्ला फादारा बिफा आरो फिसा आरो गोथार जिउनि मुङाव निमाहा होबाय, जोंनिफ्राय गासैबो पापफोरखौ निमाहा होजोबनाय जाबाय। जोंनि जिउआ गोथार जाफिनबाय, गोथार जिउआ जोंनियाव फैफिनबाय। जेब्ला जोङो पाप मावो, अब्ला सैथाना, गाज्रि आत्माया जोंनि जिउआव फैनानै जोंखौ गाज्रि साननो, गाज्रि मावनो, गाज्रि बुंनो, गाज्रि हाबा मावनो थाखाय थुलुंगा होबाय थायो। गाज्रि गाज्रि साननाय बेफोरो सोरनिफ्राय फैयो? इसोरनिफ्राय नङा। गोथार आत्मानिफ्राय माब्लाबाबो फैया, बे गाज्रि आत्मानिफ्राय फैयो। बेनिखायनो जेब्ला जों पाप मावो, गोथार जिउआ जोंनिफ्राय गोजान जानानै गाज्रि आत्माया जोंनि जिउआव फैनानै जोंखौ गाज्रि खामानि मावनो बिथोन होयो, गाज्रि साननो जोंखौ बिथोन होयो, गाज्रियै मेगनजों नोजोर होनो जोंखौ बिथोन होयो, गाज्रि साननो, गाज्रि मावनो, गाज्रि बुंनो, रायखोमानो, नांलायनो, रागा जोंनो, बेफोर गासैबो गाज्रि आत्मानिफ्राय जोङो थुलुंगा मोननानै मावजोबो। बेनिखायनो जेब्ला जोङो पाप सिमान लायो, गोथार जिउआ जोंनियाव फैफिनो आरो जों गोथार सानो, जों मोजांखौ सानो, जों मोजांखौ बुङो आरो जों मोजां हाबाखौ मावो। जोङो दिनै बे गोथार बोलि बावनाय समाव इसोरखौ हामबाय होनायजों लोगोसे आरोबाव दसे सम गाव गावनि गोरोन्थिफोरखौ इसोरनियाव गथायदोनि आरो दिनैनिफ्राय मोजां जिउ खुंनो बोर बिदोनि। दिनैनिफ्राय जोङो गोथार जिउ खुंनो थाखाय समाय लादोनि। दिनैनिफ्राय आं जिसुनि उन उन थाबायसिगोन। दिनैनिफ्राय आङो आंनि पापफोरखौ ज्राब गारनानै गोथार जिउ खुंसिगोन। जों नुना मोनो गोबां सुबुंफोरा रिट्रिटनि उनाव मोजां जिउ खुंनायखौ। जोंबो जायफोरा गोथार जिउखौ मोननानै गोथार जिउ बा मोजां जिउ खुंगासिनो दं, बेफोरबायदि जानो हानाय बायदि जों बोरखौ बिदोनि। जों दसे सिरि थानानै इसोरनिफ्राय निमाहा बिदोनि आरो गावनि गोथार जिउ, गोदान जिउखौ इसोरनि आखायाव गथायदोनि।